बर' थुनलाइ आफादनि मावफुं जथुमाव जों गुबैयै बर' थुनलाइ आफादनि फैगौ 62थि बोसोरारि जथुम्मा बेखौ क'क्राझाराव खुंनायनि बागै सावरायदों आरो फेब्रुवारि दाननि जों नैथि सप्तायाव बे जथुम्माखौ खुंनाय जागोन आरो बे जथुम्मायावनो गोदान आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गोदान मावफुं आफादखौ दानाय जागोन। बे जथुम्मायाव गासै बर' रायजो राजाफोरनि नोजोर बोनाय थागोन जाहाथे गोदान सोरबायदि दैदेनगिरिखौ बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि एबा गुबुन बिबानगिरिफोरखौ सायख'नाय जायो आरो बिथांमोननि दैदेननायजों जाहाथे आथिखाल समाव बर' राव थुनलाइया जिबायदि दावगानायनि मोनसे लामा संदाननो हादों फैबाय थानाय समावबो जाहाथे उननि बिबानगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा बेबायदि लामाखौ हान्थिलांनो हायो बेखौ रायजो राजाफोरनि थान्दैफोरनि नोजोर बोनाय थागोन। गतिके बे बिथिंनिफ्राय फैगौ 62थि बोसोरारि जथुम्माया क'क्राझाराव जोबोद माने गाजा गोमजायै खुंजागोनखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे क'क्राझार जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि बर'नि गासै माहारियारि आफाद गुबुन गुबुन आफाद गौथुम बयनिबो मदद आरो बाहागो लानायखौ जों हांख्रायदों। आरो गुबुन मोनसे थांखिनि गेजेरजों जोङो बर' थुनलाइ आफादनि 70थि जि जोनोम सान 16 नभेम्बर बेखौ जोङो देग्लाय निउ दिल्लीनि गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि हांख्रायनाय दिल्ली बर' एस'सियेसननि मदद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों जोङो गोदान दिल्लीयाव खुंनायनि थांखि लानाय जादों आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया बे माने 16 नभेम्बर सानखौ दिल्लीयाव खुंनो थाखाय बिथांमोना हांख्रायनाय लाइजाम जोंनो हरदों आरो बिथांमोननि हांख्रायनायखौ जोङो गनायथि होनानै मान होनानै जोङो देग्लाय 16 नभेम्बरखौ निउ दिल्लीयाव फालिनायनि थांखि लादों आरो गुबुन मोनसे हास्थायनाय जोंहा बेयाव दङ जे गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभानि नाजानायजों गोदान दिल्लीयाव बर' थुनलाइ आफादनि बेहाय मोनसे जों मावखुलि गायसननायनि खाबु मोनगोनखौ जों मिजिंथिदों आरो बे बागै सावरायबाय थानाय जादों। बिटिआर सरकाराबो सावरायदों आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा आरो दिल्लीनि माखासे रोंगोसा सुबुंफोरा बेहाय मोनसे रिसार्च जार्नेल बोसोरफ्रोमबो फोसावो। देग्लायनिफ्राय बेहाय बर' रावाबो जायगा मोनगोनखौ माने गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभाया जोंनो मिथिसार होदों आरो गोदान दिल्ली बर' थुनलाइ आफादबो गोदानै दानाय जासिगोन। दा गोदान दिल्लीयाव थानाय माखासे बर' सुबुंफ्रा दिल्ली थुनलाइ आफाद मुङै बर' थुनलाइ आफादनि मोनसे दालाय बेहायबो दानानै लादों। दा बिनि गनायथिनि थाखाय मिरु आफादनिसिम आर'जलाइ हरदों। बेखौ जों थान्दै जथुमाव गनायथि होनायनि उनाव जोंनि बर' थुनलाइ आफादनि मोनसे आफादाबो गोदान दिल्लीयाव गोदान महर मोनसिगोन।